दिनैहाय एनडिएफबिआ जिरायबायब्ला एनडिएफबिआ दिनै जसोबायब्ला एबसुआबो दिनै नांथ'ला होनबायब्ला बे समावहाय डुवार्स लेन्ड होननानै बियोब्ला मोजां जागोन बायदि आंबो सानदों। बर'नि पार्सेन्टेजखौ नायोबा जोङो बड'लेण्ड मोननो समाया बिटिसिआव बिस्रा हाग्रामाया बिएलटिआ खस्थ' खालामनानै 6 सिडुलनि दारै जिबायदि सक्तिशालि गोहोगोरा मोनसे बिटिसि एकर्ड खालामदोंमोन दिनै बिटिआर खालामनानै बेबो लससो जाबाय। थाखानाय डिपार्टमेन्टआ सेना लांजाबाय। नायबाय जे दिनैनि दिनाव ओरैबायदि माने बिथा गैयैसो जालांबाय। खोनादों आङो प्रमद बर'आ एमपि जासिगोन जाहैबाय। गमामायैनो नंगौ आङो एपिसिसिनि कंग्रेसनिसो दैदेनगिरि। आंहा बिथांमोनजों जेबो लेना देना गैया, खिन्थु बिथांमोनहा बर' फिसाखाय आरो मोनसे लेन्ड डुवार्स लेन्ड जारिमिनारि मोनसे सोदोब बाहायनानै लेन्ड बिदों, बावहाय आंहा दिमत गैया। दा बावहाय आं फैनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। गोजोननायनि लेंगुवेजआ नैबेनो, मैया दाखालिसो कच बिहारनिफ्राय सोरबा कच राजानो मा राजानो खुनु लान्जाय गैया बिजौ गैया गावखौ राजा होनलाबायनानै नोंनि चिरां डुवार्सआव फैनानै नोंनि क'क्राझाराव फैनानै माबा कच किंडम कच रायजो बिफिलायबो जय धनि होलाबायस्लायस्लाय नङा होमबा? नोंनि बर' पारमिनास नार्जारि बिथांमोना, सोरबा उजिर बिथांमोना, सोरबा आंनि चिरांनि फंबायमोना, बाक्सानि बिदामोनहा जे डुवार्स लेन्ड बिनायाव मा गोरोन्थि दङ? जेबो गैया। सोरबायासो बिनानै लानो नागिरबायबा बे जोंनि सोरजिखानाय जायखौ जों बड'लेण्ड होनदों, जायखौ बिरगोरसि बिथांमोना ब्रिटिशनिफ्राय दावहा नांनानै लाखिबाय थादों, जायखौ सिखोना जोहोलावमोनहा दावहा नांनानै बे एरियाखौ इनटेक्ट दोनबाय थादों, बर'नि जारिमिनारि बे जोहोलावजोफ्रानो लाखिदोंबा बाहाय नोङो गुबुन जाथियासो फैनानै नोङो लान्जाय गैया गुदि गैया खिथा गैया, बेफोरखौ जोङो गाज्रि मोनो आरो मा। दा बेखायनो पारमिनास बिथाङा गावनि टिमखौ लानानै डुवार्स जन परिसंगम, इंराजियावहाय पिपल्स कनफेडारेसि अफ डुवार्स, बे नामा खोब मोजां जादों। आरो बे ओरैबायदिबो मोन्दों आङो दिनैहाय एनडिएफबिआ जिरायबायब्ला एनडिएफबिआ दिनै जसोबायब्ला एबसुआबो दिनै नांथ'ला होनबायब्ला बे समावहाय डुवार्स लेन्ड होननानै बियोब्ला मोजां जागोन बायदि आंबो सानदों। खारन ओरैबायदि मोनसे जाथि बर' हारसिङै बड'लेण्ड नांगौ होनोब्ला गासिबो गुबुन जाथिफ्रा गाज्रि मोनजोबो। दा नोङो गासै बिटिसि बा आसामखौनो नाय, बर'नि पार्सेन्टेजखौ नायोबा जोङो बड'लेण्ड मोननो समाया। दा बे खेथ्रआव नोङो बे डुवार्स एरिया नामाकरणाव जुदि गासैबो बर'जों लोगोसे राभा गार' गुबुन गुबुन जातिफ्रा जुदि थाफानानै बेखौ बियोबा सम्भब बायदिबो मोनदां, जागोन बायदिबो मोनदां। दा बेखायनो बिथांमोननि कनसेप्टआ गाज्रि नङा, आं मोजांखौनो मोनदों। आवगायबाय थायोब्ला बै गुबुन जातिफोरखौ बिथांमोननि अंखिदारि मा मोनगोन मा मोना बे जिनिसखौ बिथाङा क्लियार खालामनो हायोबा बिथांमोना निश्चय बिथांमोननि सापर्टआ थायोब्ला मोजां जागोन बायदिबो मोनदां। आलादा रायजो दाबियोब्ला थाखानाय बिटिआर एबा बड'लेण्ड सिगांनिफ्रायनो दाबि खालामबोनाया बे मा जागोन? बिटिआर माथो दङ? बिटिसिआव बिस्रा हाग्रामाया बिएलटिआ खस्थ' खालामनानै 6 सिडुलनि दारै जिबायदि सक्तिशालि गोहोगोरा मोनसे बिटिसि एकर्ड खालामदोंमोन दिनै बिटिआर खालामनानै बेबो लससो जाबाय। थाखानाय डिपार्टमेन्टआ सेना लांजाबाय। नायबाय जे दिनैनि दिनाव ओरैबायदि माने बिथा गैयैसो जालांबाय। खोनादों आङो प्रमद बर'आ एमपि जासिगोन जाहैबाय। बोरैबा बोरैबि साननायखौ आं खोनानाया नंगौब्ला आरो हाग्रामाया बिटिसिआव फैसिगोन, अब्ला बिथांमोना दिनै बिजेपिजों खाजाखानाय बिजेपिनि लहानि जिनज्रि नागपुराव बानायनाय बे लहानि जिनज्रिजों हाग्रामा बिथाङाबो खाजाखानाय, प्रमदआबो खाजाखानाय। ओरैनो हगारा बिजेपिया, आखाइखौबो खाख्रबबावगोनसो। दा बेखौ नायोब्लाथ' गाबोन समफोर बिपिएफबो गैया जासिगोन, इउपिपिएलबो गैया जासिगोन। बे समावहाय बिटिसिनि बाथ्राबो फैला, बिटिआरनि बाथ्राबो सोर सालायगोन? बिजेपिया सालायगोन नामा बेखौहाय? बिजेपिनि खनसेबा आलदा। दा बेखायनो आङो सानदों डुवार्सआ फैनानै टेकआप खालामोब्ला बे ग्रेटारबो जाहैबाय, गुवारसिनबो जाहैबाय। दा बे हिसाबै डुवार्सनि कनसेप्टखौसो दिनैनि दिनाव माथो साबसिन नुबाय। नोंथाङा माबायदि हेफाजाब खालामगोन कंग्रेसनि जानानै डुवार्स बिग्रा दोलोफोरखौ? आंथ' कंग्रेस हिसाबै बिथांमोनजों थाफानोबो हाया, आन्दोलन खालामफानोबो हाया। তেখেতের হয়ে আমি আন্দোলন করিব নোৱাৰিব, তেখেতের লগতো আমি যোগদান দিব নোৱাৰিব। আমি পলিটিशिয়াन। दा बावहाय ओरैबायदि जागोन आरो आन्दोलनखारि बिलाके बा आन्दोलन खालामग्रा बिथांमोना गाव हारसिङै माबा मोनसे सोरजिफिननो हायो नामा? पलिटिकेल उइल, पलिटिकेल डिप्ल'मेसि गैयाबा। दा बे हिसाबै कंग्रेसआ जुदि गभर्नमेन्टआव फैयोब्ला गमामायैनो कंग्रेसे जुदि सरकाराव आহে डुवार्स डिमान्ड जुदि আগবাঢ়ি থাকে
আমি এটা লাইনত কংগ্ৰেছৰ হৈ পেলাই ৰাহুল গান্ধী ডাঙৰীয়াৰ লগত কথা পাতিব পাৰিব, সোনিয়া গান্ধী বাইদেউৰ লগত কথা পাতিব পাৰিব, মাল্লিকাৰ্জুন খাৰ্গে ডাঙৰীয়াৰ লগত আমি কথা পাতিব পাৰিব, আমি APCCৰ বৰ্তমান যে প্ৰেচিডেণ্ট ভৱিষ্যতৰ CM ভূপেন কুমাৰ বৰা ডাঙৰীয়াৰ লগত আমি কথা পাতিব পাৰিব। সেই হিচাপে নিশ্চয় এদিন এই গৰ্জন মোছাহাৰীও ডুৱাৰ্ছৰ কাৰণে সহায় হ'ব যেন মই লাগিছে। बियो बेंगलनि तिस्ता दैमा ओमफ्राय बिनिफ्राय एखे ओरैहाय थांगोन बियो सुदियासिम। बिनि गेजेरावनो गुबुन गुबुन हारिफोरनिफ्राय आलादा माखासे माबाफोर रायजो बेफोरो मा जागोन? ना दिनै नों नायदो नोङो आसामखौथ' बामोनफ्रासो सालायदों नालाय, बामोनफ्रा नोङो मरान मथाक सुथिया आहम आलदा आलदा खालामजोबखाबाय, जेरखम बर'खौ खालामबाय, राभाखौ थख' खालामबाय, जोबनायाव आसामाबो मोनसे रोखोमनि कनफेडारेसि जाखागोन। रावनिबो दादागिरिया सोलिनाय नंला। दा बे सिस्टेमजोंसो लांखादों। दा बेखौ नायोबा सबसे साबसिन जथाय कनसेप्ट गोनां, इउनाइटेड कनसेप्ट गोनां बर'आबो खालामनो हायाखै, सोरबायाबो खालामनो हायाखै, नै डुवार्स कनफेडारेसियासो खालामनो थांगासिनो दं। दा बेखौ नायोबा बिथांमोना साबसिन भबिष्यतनि एंगोल आखायनि हिस्ट्रि रिपिट इटसेल्फ इफ इउ मेक मिस्टेक, जायखौ जोङो नाङा होनदोंमोन दिनै बेहायनो फैफिननांबाय। बर' दैदेनगिरिफ्रा नोङो इमोसन जानानै लाब गैया, लेभेल दिन्थिनानै लाब गैया, नों जेखौबो मावनो हाखायाखैब्ला, रन्जन नाब्लाखौ नों बख'नो हायाखैब्ला दिनैहाय, BTCनि 6 शिड्युल एन्टिखौ नों लाखिनो हायाखैबा दिनैहाय नोंलाय मानि बर' लिडार? हु आर इउ? नों सोर? मानो लिडार बुंदों नोंलाय? हारिनि थाखाय नों मावनो हायाखैबा, मोनखानायखौ नों सौहबाय थाबायबा नोंखौ जों बोरै होनगोन बर'नि दैदेनगिरि होननानै? इउ आर नट। दा बेफोर आरो गोबां खोथा, दा बेफोर लाजिथावसो। ओंखायनो जायफ्रा गावसोरखौ एखे बिखा फोरदान माबा हारिनि माबा नामाकरन लानानै आवगाय, बेफोरो जिरायनांगौ। इउ सिट डाउन जेन्टलमेन, इउ हेभ डान नाथिं। इउ सिट डाउन, इउ टेक रेस्ट। इफ इउ आर नट एबल टु एक्सिकिउट the system of Bodo people, then you take rest. There are many Bodo young men and women, they are coming up with lots of intelligence, with lots of knowledge, with lots of historical facts. Let them go ahead, let them move on behalf of you. Da bitamna retired lananggo arma. Retired lananggo buha lazia phangje jibaनो जाला लरग'लथ जाजोबबाय। गाव नङाबानो जाया, आं नङाबानो जाया। बेबायदि नङा। हिस्ट्रिया ट्रेनजिशनजों खारफानांगोन। 10 बोसोर 12 बोसोर नोङो सिखोना जोलाव थाबाय थाया, दैमालुआ थाबाय थाया। बिथांमोननि उनाव दिनै डेम'क्रेसि फैबाय, गणतन्त्र, रायजो राजा। जोंनि उन्दै देरफुनाय गथ'फोरखौ, लाइमोनफोरनो जों सान्स होनांगोन, बिसोरखौ आवगायनो बोलो होनांगोन, मटिभेसन होनांगोन। जोङो राजा बानायग्राबो जानांगोन। वी शुड बि किं मेकार सामटाइम, नट अलवेज किं। दा बेनो भुला जोंनि दैदेनगिरिफ्रा। दा बेखायनो आङो डुवार्सनि कनसेप्टआव गाज्रि मोनाखै। बर'आ जुदि MP जाहैमारोबा बिटिआरआ मा खहा जागोन? बिटिआर कमप्लिटलि बिथांनि आन्दलननि कनसेप्टआनो गैखाला, लेथेर फेथेर गलाय मलाय जाजोब्बाय। मा खालामगोन बिथाङा? सौग्राव सौसि जेखौ सौग्रावो गन्थङाव नाङो। बे खायसे हाफाजात बिमाफ्रा आलासि दुमसि मोनसे जि लामलाबायो, बाहायनो मुजाखौ लामगोन, बाहायनो आन्डारवेरखौ लामगोन, बाहायनो माखौबा लामफ्लांगोन। जेब्ला गन्थङाव सौग्राव अब्ला बोखारगोन। बेबायदिसो जाबाय दा हाफाजात। खुनु प्लान पलिसि बर'नि डायग्रामजों खाराखिसै। मानोलाय बेखौलाय जोंलाय माथो गोसोखांगोन? बाद हो, गोदान लिडार सायख'। आंथ' आवगोल होनखादों, हाग्रामाखौबो होनदों आङो। बिथांमोनहा 5 बोसोरथाम थानाय समावनो जे नोंथांमोना आदा इउजिखौ सोसननानै लादो, प्रमदखौ सोसननानै लादो। I have told them again before they crumble, बिथांमोना गोग्लैनि सिगांनो जे नोङो एबसुनि माखासे मानसिफोरखौ इम्पर्टेन्ट मानसिखौ सोनानै लाफायोबा BPFनि लनजिभिटिया थाबावगोन। नाङा, सोरनोबा नांथा, एबसुनि लाइनखौ नांथा। नै दिनै गावबो गोग्लैबाय। दा एखे प्रमद बर'आबो नाङा। 17 বছর থেকে থাকলে বিজেপি লগত মিলিজুলি খাইছিল। আজি আমি খাবহি ধৰিছে। ইয়াত কিহৰ বাধা? एखे सेन्टिमेन्टआनो। बे जिनिसा सब समय एखे लेभेलजों नायजाया। दा बेखायनो अबसे आं गाज्रि मोनाखै। कंग्रेस हिसाबै बुंदों आं। माखासे खोथाखौ, खिन्थु हारिनि सेन्टिमेन्ट हिसाबै हाग्रामा प्रमद बिथांमोना आन्डारस्टेन्डिंआव जुदि प्रमदआ MP जालाङो, हाग्रामाया जुदि बिसिएसनि चिफ जाफिनो, बड'लेण्डनि मोनसे जे सिगांनि कनसेप्ट बे सलिडिफाइ, बे गोरासिन जागोन अबसे, बे गाज्रि जाया। दा खिन्थु बाथ्राया जाहैबाय, वेयर इज योर रिजनेल पार्टि? BPF थागोन, नै PPL थागोन। बे कमप्रमाइसआ जिबनावबो जाया। दा बेखायनो बेयो मोनसे रोखोमनि टेरिबल आनहलि एलायन्स which will not be materialized well. That's why I have an apprehension.
बिजेपि जाजोबनाय नङाथ' बिपिबाबो बिजेपि जाजोबनाय नङाथ' इउपिपिएलआबो दा बेबायदिसो थांबाय थादों आरो मा दुखुनांथाव